हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों रजे आइ लाभ इउ आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फावखुंग्रि पुजा मुसाहारि लोगोसे प्रमद बसुमतारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' लोगोसे प्रमद बसुमतारी बिथाङानो आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा। डिअपि आरो पस्ट प्रडाक्सनखौ खालामदों बिलिफां बर' बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ दे लोगोफोर आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ प्रमद बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन। स' बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो आरो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो प्रमद बसुमतारी अफिसियेल चेनेलनि गेजेरजों हगारनानै होखासिगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो अरन गेजेराव मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोना दिनै रिलिज खालामना होबाय। स' नोंथांमोना जाय नायाखै आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।